काउन्सिलावबो आरो स्टेटआवबो जे बिथांमोना एलायन्स गभर्नमेन्ट सालायगासिनो दं। दा अब्लाबो बिथांमोना मोनसे खामानिखौ दासिमबो मावनो हायाखै जे बे बोसोरसे जालांबाय जे थांनाय दैज्लां समावनो जुब जुब अखा हानाय समावनो जिहेतु दारांगा दैनि दालां बे दालाङा बायफ्रुनानै थादों आरो बे दालां गैयैनि थाखाय बे ओनसोलनि गोबांथार रायजो राजाफ्रा लामा हान्थिनायाव जोबोद दुखु खस्थ' मोनदों। नाथाय मोननैबो एंगेलाव सरकार थासेयावबो बिथांमोना मानो बे दालांखौ रिपेयारिं खालामनानै होनो हायाखै? दा बे मोनसे सोंलु जानानै फैबाय। बिनिबो मोनसे भिडिअ दं, नोंथांमोना भिडिअखौ नायोब्ला हमनो हाखागोन। आरो आं मिजिंथिदों जे आथिखाल सरकारनि सायाव जे बिथांमोना थाबैनो बे लामाखौ रायजो राजाया हान्थिनो हानाय बायदि आबुङै लुफुंनो हायाबाबो रिपेयारिं खालामना होगोन होननानै। बे लामाया कुमारकाटा टु जाला माबायदि थासारि? दाथ' बिराद गाज्रि होननानै बुंनांगोन जोङो। मानो होनब्ला बेजों गोबां गथ'फ्रा स्कुलाव थांलाय फैलाय खालामो। जेनेबा हमनानै ला कलेजनिफ्राय स्कुलनिफ्राय आरो बेयाव थांनाय नै दा दैज्लां बोथोरावथ' जों ओरै कुमारकाटा दरं थांनांगौबा जोङो ओरै खैरानि मेला बाजार ओरै गिदिंनानै थांनांगौ जायो। खरसा बारा जायो आरो गोजान जायो बहुदनो। मा बुंनो सानो? दा बेखायनो सानो आं दानिखि जायनि गोहोआव थानाय सरकार, बे सरकारखौ नैबे दा दैज्लांनि सिगां बेखौ जाहाथे मानसिफ्रा थांलाय फैलाय खालामनो हायो बेखौ बानायना होयो, बेखौनो आं खावलायो आरो। मेरामथि दाथ' गोदान बानायनायाथ' सम्भब नङा। जोंहा गोदान बानायदोंमोन, मा जानो थाखाय आद्रा जानानै दङ। ससे बानायनानै दोनदों, मानि थाखाय बे बन्द' जानानै थाखो जोंबो दा मिथिला। खिन्थु बे लामाखौ बानायनोबा बारा सम नांनाय नङामोन आरो, आधा जाखाबायमोन नालाय। दा बेखौनो लुगैयो, बानायफिननायखौ लुगैयो जोङो। आरो दाथ' गोदान बानायबा दानो जाखाला नालाय, दा बे मेरामथि खालामनानै थांलाय फैलाय खालामनो हायो बेखौ लुगैयो आरो जोङो। दादा এই রাস্তা কত পৰা কত যায়? এই রাস্তা শেষাপানির পৰা কুমারীকাটা যায়। কেনেকুৱা সন্মুখীন এই ৰাস্তা? রাস্তার কন্ডিশন এনেতো রাস্তার কন্ডিশন ঠিকই আছিল, ভালে আছিল, কিন্তু এই বৃষ্টির কারণে বহুত অসুবিধা হৈ আছে রাইজৰ। কি নদী হয়? এইটো আপনার নদী বুলি কয়, দৰঙা নদী বুলি কয় এইটো। দলং আছিল না নাই? দলং তো এই যে চাইছে ভাঙা, পিছত এটা বনাই আছিল, এইটো বোলে সৰু হৈছে। কি কয় আপনি? মই কি কওঁ, ৰাস্তা এই ব্ৰিজটো হলে ভাল হয় আৰু ৰাইজৰ ভাল হয়। বহুত মানুহ যাতায়াত কৰে, বহুত অসুবিধাৰ সন্মুখীন হৈ আছে। বাৰিষাত পাৰই হ'ব নোৱাৰে। এবাৰ বাৰিষা কালত বহুত কষ্ট হ'ব নেকি? কষ্টটো হ'বই, এইটো দেখাই পাই আছে আপোনালোকে। চৰকাৰক মই কওঁ, যদি এই ব্ৰিজটো তাড়াতাড়ি বনাই দিয়ে তেতিয়াহ'লে সুবিধা হয় ৰাইজৰ। তাৰ বাবে আপোনাৰ পৰা অনুৰোধ। চৰকাৰক অনুৰোধ জনাওঁ।